सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 31थि अक्ट'निफ्राय फेब्रुवारि दाननि 1, 2, 3 बे सानब्रैयाव दुलाराय बाथौ गौथुमनि सानजा बाक्सा जिल्ला आफादा आरो लोगोसे गरेस्वर बिहाबनि बाथौ गौथुमा गरेस्वरनि माइनाव फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुपाथि मायथाइ खुंनो लादों। बे रुपाथि मायथाइयाव जोङो जोंनिफ्राय माखासे मेहेरगोनां आयदाफोरखौ लाखिदों। बेयावहाय दोलै नोगोरै रायजो राजाफोरखौ नुजाथिफैनो खावलायदों। जोंहा बेयावहाय थागोन जोंनि बे ओनसोलनि सानजा बाक्सा बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै गामिफोरनिफ्राय सुबाफोरनिफ्राय आर'जफोरा फैनानै बेयाव आर'जखौ मा जागोन बेयावबो गासैबो रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो जोंहा बेयाव दिन्थिफुंसालि थागोन, बेफोरावबो बाहागो लानो खावलायदों। लोगोसे जोङो सावरायमा आफाद हिसाबै गोरों गोरा गोबां गेदेमाफोरखौ लिंहरदों। बिथांमोना बाथौ धोरोमनि सोमोन्दै, बाथौ धोरोमनि गेजेरजों रायजो राजाखौ जोंनि हारिखौ जौगाहोनायनि सोमोन्दै गोबां बिबुंथि लाखिगोन। बेफोरखौबो खोनासंफैनो थाखाय आरो जोंनि बे रुपाथि मायथाइखौ जाफुंसार होनो थाखाय रायजो राजानि खाथियाव जोंनि गुरै खावलायनाय थाबाय।